जुरि दायो दसे मायाजों थांगोनलै आङो। दे थांबानो जाबाय आरो सम सम बिदिनो थांना नायाबा बिफा जानानै फिसालाखौ गथ'आथ' जोंनि बेहाय फैनोनो थांला। गोसोफोरखौनो खोमसि दरसि मोनो नालायब्रा बोरैथो फैनो हानो दे। बेनोथ'हाय सोरां माथो खालामबावनो दे खाफालनि लिरनायानो बेनोसैबा। खाफालनि लिरनायखौलाय जोंबो बोरै सोलायनो हानो न'। बेथ' बे ओमफ्राय नै बिफा खोनासंलाय। मा जालायखो? माबाहाय जोंहा मेराबायाथ' बिहामजोखौ बावासैनो बिदिजोंलाय बोरै जागोन दे। दा फिसाय जानानै बिसिखौनो मोजाङै बावहराखैबा मारैथो बुजायगोन दे बे गथ'खौ। बिदिबा जोंहा बिहामजोनि आत्माया बोरै सान्थि मोनगोन दे सोरां। आरोथ' माबाहाय आंथ' सिमांफोरखौबो गाज्रिसो नुगासिनो दासान्दि। मोनथिला दे आरो मानो बिदि नुबाय थायो। जों न'खरावबो माबा माबि जालुनायानो जोबा नालाय। आरो बेखौबो बुजिगौ आङो सोरां। जे मेहेराबाया बिराद मोजां मोनो जाहोनावनो दा बिहामजोआ थैनानै थांब्लाबो जोंहा आबा मेहेराबाखौ बावनानै थाङाखै। बेखायनो बावनोबो हायाखै जानांगौ। ओमफ्राय नों हजों थांब्लाबो बिदि बांद्राय रायलायनाङा आरोना बिहामजोनि सोमोन्दै। जागोन दे ओमफ्रायथ' जेन'बा साननैसोबो थाबोनो हागौ आरोना आङो। थाबोबानो जाबाय दे जेबो नङा। आरोथ' फिसालाखौ एखनबा सानबाय बायनानै गोसोआ जोबोद गाबखांनाय मोनो आङो दुखु मोनहाबनाय मोनो मा जागोन बिनि फिउचारखौ साननानै। दाथ' नायनोसै दे समा मा खिन्थाबावो आरो। ओमफ्राय नै जोंहा फिसाला सासेयालाय बैसागुआवनो जुलिखौ माबा थि खालामखानोसै नामा जोंहा सानाबाजों माबा थुनथुलिनिखौ। जायोथ' र' बैसागुआवनो मिलायगोन बायदि मोनबायलै आङो जुरि। ओरैनो न'आ लांदों जाखाबाय दा बिहामजो सासेयाबो गैलाबा बिहामजो फैबोलासो एसे मोजां जासिगोन बायदि मोनबाय आङो जोंहा थुनथुलि बिहामजोआ न'आव फैबोला। आरोथ' हारसिंनो बेसे दुस्थ' बेसे दावराव खालामखायो बियो न'खौनो गोगोम खालामजोबखागोनहाय ने। आंनि बेस्ट बिहामजोखा हले बियो। सोरां ओमफ्रायथ' ना जेन'बा बिहामजोआ साख्रि माबा मावब्लाबो एसे एनै न'नि खामानिखौलाय नै जोंनो फोजोबनो हायोना गासैबो एडजास्ट जालांगोन दे माबा नङा माबा मोनसे लासैनो। दे होमबा दसे थाथ' जुरि आं एसे खामानि दंबावोथ' माबा माबि फैसानि एसे हिसाब खालामनांगौ दंलै। दे अब्लालाय साहा कापसे स्राय जानोसै आङो सानैजों ज्रोम लोंनोसै। बेनोथ' दाथ' आरो सोरथो दंबावो देनाय न'आनो सासे लांलों जालांगासिनोबा। माथो बुंबावनो सोरां। गोसोआनो जालायलांला माथो जेबो मावनोनो। सानबाय बायो टाइम पास खालामनो खामानिफोरखौ मावना हगारहरनो जायालै भाइ। आयै नैहाय बारियावनो एसे लाफा मैगंसो खानो फैदोंमोन आङो। खाबानो जाबाय ओमफ्रायथ' मोसौनो दै हैखाबाय आं आयै। आयौ दे होमबालाय आफासोना मोजाङानो जागारबाय जोंहा मोसौ एसे बोरमा एसे दाउ एसे बेफोरखौबो लानोसैहाय ने बिमा फिसानो। नङा लानाय लायै बेखौ आं मोनथिया जेबो आं टाइम पास खालामसो लादोंना आयै। आयौ जेबो नङाहाय आबा हा लोखिसो एरगोन दा देनांहाय। आंबो गोदो फैसानि बेसेनफोरखौनो बुजियामोनहाय दासो गासिबो बुजिजोबथारबाय आङो। एसे थाइसे थाइनैयानो मोननो बेसे गोब्राब खस्थ' आयै। नंगौना आयै दासो एकदम बारे नोङो बुजिनाय रखम हाबजोब्बाय नामा ब्रेनफ्राव। आरो आबा दे आयै मोजां समजों लोगोसे बेबायदिनो बुजिनांगौ ना। बेफोरखौथ' मिथिलाहाय आबा जायखिया बे नोंनि बिमाया बे आंखौ दिनै बेफोरबायदि खालामामोनबा जानो हागौ आंबो खस्थ' होननायखौनो मालाबा बुजिनाय नङामोनदां। नंगौना आयै? आबा सना। मानसिया थांना थासान्दियाव गासैखौबो बेफोरबायदिनो सोलोंखानांगौलै आयै। अबेबा मोनसे गोरोन्थि मावबाबो गोरोन्थिनिफ्रायबो सोलोंनो हायोना। दा नोंखौनो नाय गोदो बेसेबांबा जेबोखौनो बुजियामोन नोङो बाट नाव आयै बिराद सोलायबाय दे नोङो। आरोथ' हाथरखिया थाबावबाथ' खोथायानो बेलेग जागौमोन ना आयै दायो। एकदमथ' नोंथ' नायनोनो हाथारामोन ना आंनि हाथरखिखौ मेगन थाइसेजोंबो। आबा सना बेनो आंनि जोबोद गिदिर गोरोन्थिमोन आं बिहामजोखौनो माब्लाबा बुजियाखैमोन। नाथाय मोनसे बाथ्रायाबो मा मोनथिबायना आयै जाय बिहामजोखौ नोंबो सैखायामोन ना बेथ' दिनै बे बुहुमावनो गैला बिस्रा। बुंनो थांब्लाथ' नोजोरानो नांमारबायना आंनि हाथरखिखौ आरो आंनि जिउआव। मैगं एसे खाग्रोनोसै आं आबा। दे आयै खादो ओमफ्रायथ' दायो लोगोफ्राबो लेंहरगासिनो दायो दसे बायहेरायाव थांनो हानाय आङो। नङाबालाय न'फ्रावलाय बेसेथो थाबावनो आयै मा खालामनानै थाबाय थानो। आबा न'आवथ' बेसे थानो र' जायखिजाया जेरावखि थाङा एसे थाब फैब्लानो जाबाय आरो। जागोन दे आयै आंनि आइजना। आबा नोंबो आरो न'नि एसे एनै जोंहा खामानिबो मावो बिदिनो लोंनायफोरखौ एसे खम खालामनानै आबा खामानिफ्राव गोसो होबानो गोसोफ्रा स्रां मोनलांगोन नोंनिया सानसे। आरोथ' नों बुङोबालाय आबा देनांहाय जोंना बिहामजो मोजां लाबोफिनगोन ना आबा ना? बे खोथाखौ जे नों दा बुंबाय आरो बेनो लास्ट मालाबाबो दा बुंखासै आंनि सिगाङाव। नाथाय आबा एसेबां गोलाव समखौ नों माबोरैथो बारहोहरगोन?
당근, 소마질이 당바자이 당근 말래. 아바, बेफोर समखौ बारहोनो थाखायथ' सानसे नङा सानसे दिनै नङाबाबो गाबोन सासे लोगोनि गोनांथि जाफिनखागोन ना? 나가, 너 가라는 기양하. 자동은 बेथ' थांखाबायना आरो आंनो मालाबाबो नांखाला. बेबायदिनो थासिगोन आं आयै मोनथिबायना? बेबायदिनो थासिगोन मेहेरा. आबा सना, नोंनि जिबनखौ माबोरै जाखोहाय आबा? गोदोबो बेखायनो आङो उन्दै बैसोआवनो हाबा लानायखौ एकदम बादा होखादोंमोनहाय। दा उन्दै बैसोआवनो जुलि लाबाय, जोंनि लोगोरियाबो दिनै गोमालांबाय। दा माब्रै सम बारहोहरगोन दे नोङो? आंहाथ' बिमाना, नों सानाबाबो आं साननांगोन ना आबा? दा नङाब्लाबो देनांहाय माब्लाबाथ' सानसे। दे आरो जिउ नालाय दसेनो, आरो फुथुलानि जिउ मा जायो मा जाया दसेनो। आबो जुलिया फैब्ला मैगंखौ एसे हरफागोन आङो। ओमफ्रायथ' आंहाबो दाना मैगं गायनो रोंबायना। आंथ' गोदो जेबोखौनो रोङामोन, मालायनि सा जायोमोन। दानिया आरो आंनो गावनो खुद खालामनो रोंहांबायथ'। बोरैबाबाथ' न'आवनो मैगं थाइगं माबा माबि थाब्ला फैसाफ्राबो एसे सेभ जायोथ'। आंबो दाना फैसाखौ सेभिं खालामनो रोंबायना। जोंहा सोराङाथ' आसरितसो मोनलायो दाना। एखनबा फैसा होलांनो नागिरब्ला आंनाव दंखायो होनब्ला। मोनथिगौ, गोदोथ' आंहा जेनिबो आंखाल गैयामोन। जानाय लोंनाय, थाखा फैसा, धोन दौलत। नाथाय थांना थानायनि मेन माबाखौ आं दासो बुजिरोंदों। ओमफ्रायथ' गियान होननायाथ' गोदो गैखायामोन। आंबो मानिना लाखायोलै, आंनाव गियान गैया माने गैखायामोन। दा एसे फैबाय खोमादां। ओमफ्रायथ' बिहामजो हाथरखि, नों जोंखौ गोजौनिफ्राय नाहरबाय थादे सना। गोसोथ' खाङो गोबां, नाथाय गोसोखांबालाय मा जाबावनो। हाबाब, जावैसो ओंख्रिफोरखौनो मा जानो मा जायासो जालायलाङोहाय दाना। बेबो जानो बायो, जाबायबो थानो। हा नङा होनबा जावैसो? औब्रायै मैगंफोरखौबो आरो बेनो बे जायाबानो उफायबो गैयाना। हा बेनो, आलु दालिखौबो हा बेसे जानोसै। जोंनाथ' आयाना माबा आयै एकदम मैद्रु मोनबानो जेबो नांखाला आरो बेनो। आंबोथ' बे जामायजो बायदिनो ना, बानलु बाथोन माबादो गासिबो नांला आंनोबो। दे अब्ला जावैसो, आं बे मुला मैद्रुखौनो बानायहरसैहाय दिनै। ओमफ्रायथ' आइ थुनथुलियाबो अफिसाव थाङो ना मा होनो? औलै आयै, माबा दा मोनसे केस सफैनानै दङनो, बेखौनो रायलायहैनांगौ दङ। आयु हाबाब, आंनि आइ फिसाजोआ बेफोरबायदि साख्रि मोनलायनाय जाबाय। आंनो आरो माथो नांबावगौ जावैसो? थङालि बाङालिनो माला बिदि मोनलायखो? आंथ' एखनबा फोथायनोसो गोब्राब मोनबावो। नंगौथ' र' आयै, थङालियाथ' एसे थङालि, थेवबो। नै हाबाब, बहा एसेल' जालायखो? दासो एसे माबा मानसिया फद्र जाबावदों। सिगाङावथ' आयै बुंनोनो नांलाहाय जावैसो, मिन्थिबायना? मानसियानो न'आव थाब्लाबो बहा एन्जर नागिरहैयो माबा माबि आयै। मानसियानो मिंग्रांग्रां खामब्रेंब्रें मावजि बुन्दियानो लाजाखायाहाय। गाज्रि दामोन जावैसो, नाथाय नंगौ नालाय बुंबायहां। मावजि बुन्दि बायदि माथो होनबावनोब्रा आयै, मानसियानो एकदम बिराद देन्जार अख्राबोना आरो। ओमफ्रायथ' देनां एसे सिन्थासो जानानै दं आङो। बाब, खोथाखौनो दाननो हागोन ना हायाथाय? जेन'बा आंबो बांद्राय हिनजावनि खोथा लाग्राबो नङाब्रा, थेवबो देन्जार अख्राना आंना हिनजावा, आंनि थुनथुलि सनाया। मा सानाखो जावैसो? हाबाब, आइ थुनथुलिखौ दासो एसे बुजिहांबायहाय, नङाबाथ' सिगाङावहाय। जेबो नंला आयै, माने समजों लोगोसे बुजिलांखासिगोन बियो, दाबो एसे बुजिहांखाबाय नालाय। औहाय जावैसो, नङाबाथ' आयै बिखुनजोजों होखार हरजाबफिनखागौमोन बियो। बेबायदिद्राय नङालै आयै, जोंनाबो आइया माने। नङाहाय माबा जावैसो, हा नोंसिनि आइयासो बिदि दा। नङाबा गुबुन बायदि माने बिखुनजो मोनबा बे थिखिनो हागौमोन हा। दाबो नों बायदि हौवा एसे मोजां मोननायखायसो। आंनि एसे मोजां जावैसो, सना बानानो बोरै लोगो मोनफ्लांखो। नङाबाथ' एकदम सिन्थासो जायोमोन आं एखनबा। एकदम बुंबाबोथ' खेमसि बायदिथारहाय रावफोराबो, आयु। देनजारसोहाय फिसाजोआ आंना जावैसो, ओरैबायदि रावबो फेजेननोनो हानो नागिरा। खुगायावबो मायावबो थङालियावबो आयै। दासो एसे साख्रि मोननायजों जाबजों बुजिहांखो ना माखो, दिमागफोराव एसेसो माबाफोर मेलेमफोरा मोजां जाहांदों बेना र'। औ आयै, देनां जोंनि हाबासिमहालागैथ' फुरा बुजिखासिगोन बियो। बुजिब्लाथ' मोजांसै आंहाबो। नङाबा देनांहाय हाबा बिमाफ्रा जेबो फोरोङाखै होननायसो जासिगोन ना। ओइ आयै, जेबो टेनसन लानाङा, आं दंना, नोंनि नोंजामादैया। आं फोरोंगोन ना माबा मोनसे रोङाबा। औहाय, आरो बांद्राय बारबाथ' खोथा मानियाबाना जावैसो, थिगसे दामनांगौबोहाय। आंथ' आरो दामखायोसोमोन ना।
आयै ना नोंबो जे हा नङाबा माथो दलबो दामनांगौ सम सम बांद्राय बारबा जागोन दे आयै जागोन दे नाथाय ओमफ्राय आङो बेफोरबायदि आखाइ होनायाव गैफेरालै आयै हिनजाव बुग्रायाव दायफोर मावदोंबाबो जेनेबा आं रायलायगोन आरो प्रब्लेमफोरखौ एसे सल्भ खालामगोन आखाइखौ होनो बायोलै आङो हा नोंबो आरो नोरोमहाय जावैसो रायनोबो रोङा बिदिबाथ' खर'आ देरसिनबावसिगोनसो आंना फिसा हिनजावा माथो होनबावनो आयै जेबो नंलालै ना आयै जावैसो सना हा बेखायनोथ' सना बाना होनखायो आं नोंखौ आयाबो ना मा बुंखायोलै ना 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 बाबेलाय हे हाय थुनथुलि नै सना बाना जावैसोआनो दङ खाथियावनो औ थुनथुलि जालायबाय नोंसिना बिजामादैजों बिखुनजोजों लोगो नांनानै मिलायब्रेदों मस्ला मस्लि गोथावनो ओमफ्राय नोंसोर मोनथिया आरो आं रिल्स बनायदों होननानै सम सम आं गोदोनिफ्रायनो बानायबोखायो थुनथुलिया नुवाखै बेफोरबायदि रिल्स बनायबावो नामा आइ साख्रि मोनलायलायनानैनो नोंनि सार मेदाम मोना नुफ्लांबायबा मा साननांगौ बेलाय आइयो बिदि आयै नंबां जाबांनो बेफोरबायदि खालामलाबायनानै माबा गावखौनो ओरै साफायलाबाय थानानै आयै साख्रि मोनबा जे आं बानायनो मोनला बे आरो दसे सम फ्रि थानायाव बानायबाय आंहालाय भिडिअसो उथिदों दा जेबो नङा दे नोंखौबो दा खेबनानैसो हेगारगोन आङो बुंजायालै मा सोरबा गोसोथोबा बेलाय थुनथुलि आंनो नोंखौ गोसोथोखायो गाज्जा मारो नोंबो हाय जावैसो ने माखौ रिल्स बानायोहाय मा बुंबावनो बे नानिखौ जुगानो मबाइल जुग नालाय आयै रावखौबो राव सोरखौ मा बुंनो देनाय बेफोरजोंनो थायो आरो आजिखालि सान जोंहाथ' देनां सानजों ब्लग बानायबावगोनसो जोंनि हाबायावबो ओमफ्राय एकदम बारे ब्लग बानायनोसैब्रा ने मा होनबावनो नोंखौ मा होनबावगोन आं थुनथुलि थोद आइ बे बासन गंनैसोआ सुफैदो ओमफ्राय माबा जावैसोनो साहा जानहरखादोंमोन आङो मेथाइबो दं बेजों होफैग्रोदो नोंहाबो अफिसाव थांनांगौ होनलाय आं ओंख्रि ओंखामखौ थाबनो संहरसै ओमफ्राय मिस्टि गोसोम आं मोननै बारा जागोन जाम्बि मोनजायालै नोङो आंसो जागोन दिनै मिस्टि गोसोमखौ नै जावैसो नोंनाबो जारलासो जागोनहाय नोंसोरजों तात नों मोनजाया आंसो बारा जागोन आंसो एकदम मोजां लाबोदों नों लाबोबा बा गाव लाबोबा गाव बांसिन नायनाय आयै बिदिनोहाय बिसोरो बिब' फंबायबो लाजाखाया होनबायसिनि दा रानि जावैसोखौसो बिदि होनबावबाय नोंहाय थाब गोख्रै बासना सुनानै देलायहैखादो थां नों साहाखौ होफैग्रोनानै ओमफ्रायथ' आयै आंहा ना माबा एबारहाय केसआथ' एसे बेलेगसो मोननो हागौलै माने साराथ' लिंहरदों रायलायनो दायो नायनोसै आयौ हा सोरखौबा सिखाव माबा माबि हमनायथ' नङा आइ माबाफोर गावख्राबावथ' हराना नोंखौहाय केसआ बेफोरबायदिथ' नङा आयै आंहाबा मा केस फैना दंफैयो नायबासो मिन्थिगोन ना सारा लिंहरखादों र' बायहेरायाव थायैनो माने न'आव साननैसो थाफैबानो थांनो बाफिनलायो आंखौ माब्लाबाथ' सानलायलाङो बेफोरखौ आं साख्रिखौनो मानो मोना आरो एखनबा सानो बेफोर गैयाबाबो जायाना दे ओमफ्राय आं दसे थानानै दोनलांसै नोंखौ साहाखौल' लाबोग्रोदो नै हा नङाथाय आंबो ओंखामखौ गोख्रैनो संहैसैहाय नोंथ' आयै जावैसोनोल' गोथाव संनानै जाहोलै एबार फिसाजोनो गोथाव संनानै जाहोहराबा आसोला मेगन साबावबाय खोमालै आयै हनै जागोन दे आइ फिसा हिनजाव जागोन दे हा जावैसोनोल' मानो नोंनोबो गोथाव संनानै जाहोखायोना आंलाय होमबालाय दे मोनथिला दे लाइफआ माबायदि थांखो आंनिया माबायदि थांखो आरोथ' सोरखौथो सना होनबावगोन दे आङो नोंखौ होनाबानो उफाय गैलाना उफाय नट नोंसो आंखौ एखनबा समाव बावहैयोलै हाथरखिखौ थेवबो नागारा बिनि साय आंखौ माने सिमाङावबाबो फैखाथारो माजों बावगोन माजों बावा बावनोथ' सानखियानो आङो सानखिया मालाबा मानो बावनो आंलाय नाथायनो निसाजों मानसिया मा जायो मा जाया माखौबा बावगारलाङोबो ने बेखायनो नोंनि साहाराखौनो लाबायमोनलै आङो नाथाय ओइ खामानि गैया नोंबो निसायानो नांलाना आंनाव मानो नांला निसाबो नांला हाथरखिबो बावला खर'आबो एकदम साजोबो आंखौ गोसोखांबाबो बिखायानो गावजोबोलै मा जाबावगोन बे गोसोखौनो बुजायनो हालाना आङो बबावबाफोर मुलि मोनबाय बायगोन नामा बावगारनो हानायनि आंथ' साला एक सेकेन्डबो बावनोनो हायाना माब्रै हानो दुखुआथ' जाया सानो माब्लाबा सानो नोंखौ दसे सम साना थेवबो माइनावनो गिदिंबाय थायो आङो गिदिंबाय थायो नोङो
दा बावगारनायनि मुलि मोनबा नांगौमोनलै आंनो सोरबा खिन्थानो हागोन ना बेफोरबायदि गावनि जिउनि आंगोआ बे बुहुमाव थांनानै गैलाबा बेखौ बोरै बावगारनो हागोन आङो नोंबो नोंनि मेहेरखौ नागारनानै थांबायब्रा हाथरखि सना बै न'आवथ' गैबावलानो आङो थेवबो जेला आं हारसिं थायोना नोंखौनो सानफ्रांबाय थायोलै मिस इउ सो माच आंनि एभ्रि हांआवबो दाथ' हारसिंनो मिनि हारसिंनो रायलाय हारसिंनो रागा जों हारसिंनो गाब दुखु जा सोर मेहेरखौ सोंनो आंखौ जाय सोङोमोन जाय माने आंखौ सानोमोन ना गैला बेथ' गैलाना दा आंखौ फाग्ला सानगोन ना खायसे आरो नाथाय फाग्लानि खोथाथ' नङाना बे दुखुआनो ओरैबायदि लाथ्र'हाय आंसो मेहेरासो मिथिगौ दा गुबुना मा मोनथिनो दे मा मोनथिनो बिसनाथ' जेबो खहा जायाखैना रावबो गोमायाखै आंनासो गोमादों बेखायनो बुङोना जायहा गोमाजादों बेसो मिथियो दा बहाबा नाथ' बेरायनो थांदों नाथ' बहाबा गारनानै खारदों बे बुहुमावनो गैलाबा आंनि बे आखाइजोंनो फबबाय आङो आंनि सनाखौ बे आखाइजोंनो फबबाय दाथ' नों हासो जालांसिगोन ना थेवबो आंनि अननायानो दासिमबो बावा नोंखौ आङो जाय समाव नोंखौ खोमानांदोंमोन बैयावनो दासिमबो दङ आङो आंनि गोसोआनो बेयावनो दङ जेबो खालामनो जानो लोंनो जेबो गोसोआनो जाला आङो मोनजाबा जाबाय मोनलोङाबा मोनलोंलासै मोनलोंबा मोनलोंबाय गैया बेरायनो गोसोबा बेरायबाय आं रावबो सना आं नोंखौ नेनानै दं न'आव थाब फै होनग्राबो गैलाना दङब्रा बिमाथ' दङ न'आव हनै आंखौ बिदि दाजाबानो जानो गोसो गैयाना आयै नाथाय मा खालामनो सानसे साननैजों बावनो हानायबाथ' नाथाय हायानोबा आं मा खालामनोब्रा खर'आनो साजोब्बायलै बेमारफोरबो जानो रोङाब्रा आंनाव बेमारबो जायाना नोंनि बायदि माबा किडनि डेमेजनो माबा माबि बेमार जालाबायबा जासैना गोसोआनोथ' गाज्रि मोनजोब्बायना आङो जेब्लायबो गाज्रि मोनबायानो थाबाय आं अभी तुम्हारा मॉम नहीं आया और तुम्हारा पापा आज तो मेरे मॉम डैड दोनों ही आएगा नहीं कोई भी नहीं आएगा मेरा लेकिन क्यों बिजी है दोनों इसलिए ओ मुझे लगा कोई ना कोई आज तुम्हारा भी आएगा छोड़ो ना यार ओके तुमसे मैं बाद में बात करता हूँ हाँ मेरे मॉम आएंगे ना तो मैं तुमसे भी मिल पाऊंगा ठीक है बाद में मिल लूंगा और हाँ अभी वो जो रॉकी है ना कुछ ज्यादा ही दिखा रहा था चल डर मत मैं हूं ना कुछ ज्यादा ही डिस्टर्ब कर रहा है ना देख लूंगा उसे भी माय मॉम डैड बिसोर बेवहाय फैया नाथ' मालाबा फैयो ना फैगोन मानोना आंनि आइनि हालोदाथ' बेबायदि नङानो जे बेबाव सफैगोन गोबाव सम मानियानो जाबाय मम आइ मिस इउ नोंखौ नुयिया बिराद नायनो गोसो जादों आं नोंखौ आरोथ' आंनि डेड बहा दङ नोङो ओरैनोथ' नोंनिबो गोनांथि गैया आंनो थेवबो सानदोंमोन सानसे आंनि मम आरो डेड सानैबो आंजों थागोन नाथाय बेबायदि सम फैगोन ना बहा दङ नोङो मानो आंनि सेराव फैया नोङो जाहोना मा नों आंखौ हेट खालामो that's why नों आंजों गैयाना दिनै आंनि लाइफआवथ' जेनिबो खमै गैया नाथायो मानो गैया नोंसोर आंजों but I love you mom नोंखौ जोबोद मोजां मोनो आङो आरोथ' जोबोद मिस खालामो आङो बिरादनो उन्दैनिफ्राय नोंखौबो मोनाखैना आङो सेराव दिनै जोंहा बिमा फिसानो मोखां नायलायनानै ओंखाम जानोसैहाय आबायाबो न'आवनो दंखायोबालाय ओइ आबा मेहेर आबा आबा आयै फिसालाय आबा सनादों मानो बिदि थाखो हायाव जिरायना गुसु गुलानो ओइ आबा सनादों बहा थाङो बहा फैयो आरो दा न'आव थानाय समावबो नों मानो गोसोखौनो बेबायदि लोरबां लाबाय थाखो दे आबा ओइ आयै औ आबा औ नों हाथरखिखौ लाबोफिननो हागोन ना हायाना आबा बिनि अनगा गुबुन नों जेखौ टिभिया लाबोनो हागोन नाथाय बिहामजोखौथ' दा बोरैथो लाबोफिनदो आबा बे बुहुमनिफ्रायनो बिदाय लालांबायबा बेनोथ' आयै बोरै मोनबावगोन आङो नाथाय मा खालामबावनो गोसोखाङा दङो गोसोआनो खांफ्लांबाय थायोबा माजों बावगोन सानगासिनो आं माजों बावगोन आं दसेबो बावनोनो हायाबा फैदो आबा फै उन्दुनानै था आबा हायाव जिरायना बिदि फै सोना फै दे आयै नोंल' थाबानो जाबायना आंजों नोंबो बिदि गोमानाङालै दे आबा आं मानो गोमादो नोंनि आफाबो फैसिगोननो दसे थाना फन हरदोंमोन खर'आनो साजोबो आयै आंखौ खर'आनो साजोबो सानबानो आबा थोदो ओंखाम एसे जादिनोसै दे ओंखाम जायाखैमोन नामा आयै आङो बहाथो जाखो आबा
नोंथ' हनै जुमायसो एसे लोंबाय हो बिनिफ्रायथ' ओंखामानो गैया नै बेदरखौल' जाबाय एसे Hei, मानो जाया जानाय जागोन ओंखामखौ दा जागोन आङो अमा बेदरखाना टेनसन गैया गोथाव आं गोथाव मोनखायो बेदर होनबाथाय ओमफ्रायथ' उन्दुनो ना दसे उन्दुना थानोसैलां आयै जेरावबो सानसेयानो गैलालै आयै मा खालामबावनोब्रा हाथरखि ओइ हाथरखि बेबि नोंनि ओंखाम ओंख्रि खुरनायखौ मिस इउलै बेबि जोबोद मिस खालामोलै आङो आयै आइ मिस इउ सना नै आबाय सना दे उन्दुथ'दे सना उन्दु दा उन्दुलायसिगोनलाय सिमाङाव फैसिगोनलाय नों हामजाया ओरैनो थाबाबो गोसोआव फैयो सिमाङावबाबो गोसोआव फैयो बबेनि दिनावथ' बे थांगोन आंनि लाइफनिफ्राय दा मा जाबावनांगौ दे सानफा एफा बिदि जालांबाय थाब्ला बोरै जागोन आबा दायो दसे थाना आयै लोगो सानैसो लिंहरदोंना बेजोंसो थांसै आङो बै जे मा होनोमोनलाय ब्रेनखौ एकदम बिजि लाखिनो ट्राइ खालामदों आं बिजि दे अब्ला आबा नों उन्दुथ'दे आबा सना आं बेयावनो नोंनि आफा फैसिगोन नालाय ओंखाम एसे जाहैग्रोनि नों जाथ'लाबालाय थां आयै थां ओंखाम एसे जाहै थां बिदि हामाना आंखौ नेनाङालै मेहेरनि लाइफआनो जिर'ब्रा आजिखालिलाय आंखौ बादा होग्रा सोर दं देनाय मेहेर नोंखौथ' नेना थाग्राबो गैलालै नोंनि हाथरखि बेबि सनाया होमबाथ' आंनि गोसोसोना आं जेखि खालाम जायखि आं गाज्रि जा मोजां जा बेहायथ' आरो रावहाबो बुंनांगौ जेबो गैला आंनि गोसो ओइ हाथरखि बेबि हाथरखि सना ओइ हाथरखि बेबि दाथ' गोजौ अख्राङाव नायाबानो नोंखौ माथो उफायदेनाय मेहेरा आरोथ' मोनथिगौ ना सानसे अख्राङाव हाथरखि नुवाबानो दायो आं गोसोआनो गोजोन मोनला सानसेयाव अख्राङाव हाथरखि नुथारनांगौ आङो नङाबाथाय मेहेरा गोजोन मोनालै सना बेखौ नों आंखौ आशिक बुङो नोंनि नामा आंखौ फाग्ला बुङो मा बुङो बे नोंनि गोसो नाथाय दुखुआ आंहासो दं नालाय आंहासो मोनथियोना दाथ' ओइ सान हर जियानो जा आरोथ' ना आं माला बेमार जागोन सानगासिनो आंखौनो आं माला बेमार जागोन सानदों दा सिगारेटनि साहारा लाबायबायबाय आङो सिगारेट सोबबालायनो सिङाव एकदम बेराम जाहैयोना उनाव जानो रोङालै माथो मेहेरखौ बेमारानो हमनो रोङा जौबो लोंबायबायलै आङो जौबो लोंबायबाय किडनि एकदम लिभार मानो गाज्रि जानो रोङा दे आंना जेसेनो आं बेरामाव गोग्लैगोन अब्लासो आंबो नोंनि सेराव फैनो हागोन ना आखि आं नेना दंलै बेबि माला आंबो नोंजों थांनो हायोना आं सुइसाइड जायालै सुइसाइड जाया सुइसाइड जाबानो आत्माया सान्थि मोना सना नङाबाथ' आङो मा लांखियावनो बुजिबायना थांनानै थासान्दियाव नोंजों गैलाबा थैनानै थांबाबोथ' एसे मोजाङै थांबासो दा आं नोंखौ लोगो मोनगोन ना सोर मा सानो आंखौ मा बुङो मेहेरा फाग्ला जाबाय मेहेरा जि जाबाय बुंथोंलै गाज्रि जाबाय बुंथों सोर मा बुङो बुंथों आंनि दुखुखौ रावबो मोनथिया बे बुंग्राफ्रा सायावल'सो ओरैनो नुगोनब्रा नाथाय गोसो सिंनि दुखुखौ नोंसोर एकदम मोनथिनाय नङालै भाइमोन मोनथिबायना आदैमोन मादैमोन आब'मोन बिनानाव फंबायमोन गासैबो जि सोमोन्दो दं गासैबो अखायाबो माथो बारानिफ्राय बारासो हानो हमबाय मा जाबावगोनब्रा लाइफआलाय हादों अखा हादों जेबो नङा सान्दुं अखा जियानो जा मेहेरा जेबो नांजालाथ' आयु